उन्दै बैसोआव हाबा जानाय एबा 18 बोसोर बैसोनि सिङाव हिनजावसाफोरखौ हाबा खालामनाया बियो आयेन मथे बेरेखा एबा बेआइनिखा। बियो दिनैनि बाथ्रा नङा, बेयो भारतनि संबिजितावनो दङ, भारतनि आयेनावनो दङ। आरो उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला गोबां जेंना सोमजियो, न'खरनि जेंना, समाजनि जेंना, बायदि बायदि जेंना। बे मोनसे जेंनाजों गोबां जेंना सोमजियो। दा बेखायनो उन्दै बैसोआव हाबा लानायखौ जोङो गोबां आफादफ्राबो एवारनेस खालामनानै बादा होबोदों। फरायसा आफादफ्रा, गुबुन गुबुन NGOफ्राबो बै समाव बादा होबोदों। नाथाय माखासे स्रोदै जायफोरा पुलिसनि खौरां होआलासै बा गुबुन गुबुन NGOफोरनि आफादफोरनि सिम खौरां होआलासे स्रोदै हाबा खालामखोमादों, बेबायदि हाबा खालामखोमानाया सोलिगासिनो दङमोन। आरो बेखौनो गोख्रोङै होबथाथारनो थाखाय आसाम सरकारा थांखि लादों। आरो बे थांखि मथे 18 बोसोरनि उन्दैनि बैसोनि सिख्लाफोरखौ हाबा खालामग्राफोरखौ मैयानिफ्राय हमनायनि जि मोनसे अपारेसन खालामदों, बेयाव गोबाङानो हमजादों। आरो जोंनि उदालगुरि जिल्लानिफ्रायबो हमजादों, जोंनि भेरगाव समस्तिनिफ्रायबो हमजादों। बियो मोनसे दन्दनीयखा आरो दन्दनीयनि थाखायनो बियो हमजादों। नाथाय बिथांमोननि केसखौ बिजिरगोन। आयेना बुंनाय बायदिब्ला, SPआ बुंनाय बायदिब्ला माने 15 बोसोरनि सिंनिखौ हाबा खालामनायखौ जेलाव हरनाय जागोन। आरो 15 बोसोरनि सा नाथाय 18 बोसोरनि सिंनिखौ माने केस हिसाबै होनानै बिथांखौ माखासे तदन्त खालामनाय जागोन होननानै बुंनाय जादों। आरो बे हिसाबैनो पुलिसा बा आयेननि खामानिखौ मावगासिनो दङ। आं खावलायगोन जाहाथे एबारनिफ्राय बयबो सांग्रां जायो। उन्दै बैसोआव हाबा जानायखौ गोबां अर्गेनाइजेसनफ्रा बुंदोंब्लाबो खोमा होआखैमोन, नाथाय दिनै आयेना गावनि खामानिखौ मावबाय। दा बेखायनो जोंनि साफ्रोमबो समाजनि दैदेनगिरि, बिमा बिफा, बिगोमा बयबो सांग्रां जानाया मोजां। उन्दै गथ'खौ जों जाहाथे गोसो थोलायदोंब्लाबो, मोजां मोनलायदोंब्लाबो जोङो जाहाथे बिसोरखौ बुजायनानैब्लाबो लाखियो, जाहाथे जोङो हाबा होआ। नङाब्ला दिनै हमजानाय बायदि गाबोन हमजागोन बायदि माखासे परिबेसा जोंनि गेजेराव दुखुनांथावै फैगोन।